खुलुमबाय गिबियावनो बर' रादाब नायनानै मोजां मोनग्रा गासैबो रायजो राजा नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव फिन खेबसेबाव बरायनाय बावहरग्रोनाय थाबाय। आसा खालामो बयबो मोजाङै दङ। नोंथांमोननि थाखाय आं मोनसे गोदान खौरां लानानै नुजाथिफैलायबाय। आसा खालामो नोंथांमोना खौरांखौ नायनानै मोजां मोनगोन। गहपुर हालामाव बर' गामिफोरजों लोगोसे गोबां बर' नङै गामिफ्राबो बिटिआरआव सोसनजादों। बे बिटिआरआव सोसनजानायखौ लानानै गहपुर हालामनि कुकुराझार गामिनि थागिबि सुबुंफ्रा गोख्रों सोमावसारदों। 95% बर' नङै सुबुं थानाय गामिफ्रा माबोरै बिटिआरआव सोसनजाखो होननानै गोख्रों दाबि खालामदों। गामिनि सुबुंफोरा फोरमायथिनाय बादिब्ला भटार फारिलाइयाव फोसावनायनि उनावनो रायजो राजाफ्रा गहपुर हालामनि गं-7 बर' नङै गामिफ्रा बिटिआरआव सोसनजानायखौ मिथिदों। रायजो राजाफ्रा बेनि सोमोन्दै जेबो मिथियाबालानो हरखाब बेबादि सोसनजानायखौ सोमोनांदों। जुदि जोंनि गामिखौ बिटिआरनिफ्राय दानख'वाब्ला जों आरोबाव बेनिख्रुइ गोख्रों सोमावसारगोन होननानै दाबि खालामदों आरो बिटिआरआव जों थानो गोसो गैया आरो जोंनि गामिखौ बिटिआरनिफ्राय दानख'नांगौनि थाखाय दाबि खालामदों गहपुर हालामनि रायजो राजाफ्रा। मध्य प्रदेशनि इन्दौराव आसामनि सासे फरायसुलिनि जिउ खहा जानाय लाइमोनखौ 22 बोसोर बैसोनि जिया मिर्जा आरो बिखौ गुवाहाटी सातगावनि सूर्य नगरनि होननानै मिथिनो मोननाय जादों। जाथायनि सोमोन्दै मिथिनो हानाय बादिब्ला जिया मिर्जाया मुम्बाइनि गंसे फरायसालिमानि LLB फरायसामोन। गरम बन्दनि थाखाय इन्दौराव बेरायनो थाखाय थांदोंमोन, नाथाय दुखुनांथाव लामा जाब्रबथायजों जिया मिर्जानि गारिया लामा साखाथिनि मोनसे पस्ट एबा खुन्थियायाव सौग्रावहैयो, जायनि जाहोनाव गारिया लामानिफ्राय साखाथियाव थानाय फोथाराव गोग्लैहैयो। जाथाय जानाय उनाव जिया मिर्जाखौ देहा फाहामसालियाव लांदोंमोनब्लाबो नाथाय देहा फाहामसालियावनो रुंसारि जायो। सुलुंनिफ्राय मिथिनो हानाय बादिब्ला जिया मिर्जाया CMCHनि डक्टर जाकिर हुसेननि फिसाजोमोन। रायजोआव सोलिगासिनो दङ सन्देह गोनां सुबुंफोरनि हेंथायै इभिक्सन। मोनसेनि उनाव मोनसेयै फारि फारि इभिक्सन खालामनाया रायजोफोरनि गेजेराव दान्थे बिदान्थे थासारि सोमजिहोदों। बे खेबाव आसामनि गेजेरारि गासैबो सोरखारि हायाव इभिक्सन खालामगोन आरो आयेन बेरेखायै दखल खालामना लानाय सोरखारि हाफोरखौ उदां खालामगोन। मिथिनो हानाय बादिब्ला धिंनि मोन 6 ओनसोलफ्राव इभिक्सन खालामनायनि सोरखारा नटिसखौ दैथायहरबाय आरो बेजों लोगोसेनो सामागुरि, कलियाबर, रुपहि बायदि ओनसोलफ्राव खालामगोन इभिक्सन। जेराव सन्देह गोनां सुबुंफोरखौ नुगोन बे जायगायावनो इभिक्सन खालामगोन। बेनि थाखाय जिल्ला खुंथाइ आरो गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मानि दैदेननाय आसाम सोरखारा थियारि जादों। मख'नो गोनांदि आसामनि गेजेरारि ओनसोलाव सन्देह गोनां सुबुंफोरजों दखल खालामजानाय रोजा रोजा बिघा सोरखारि हाखौ उदां खालामनो थांखि लादों रायजो सोरखारा। सोरखारि हायाव आयेन बेरेखा दखल खालामग्रा मियाफोरखौ जायखिजाया जाहोनाव निमाहा होनाय जानाय नङा। खुंथाया मैया धेमाजि जिल्लानि मानिकपुर बर' गुदि फरायसालिनि 139 नं भट मिरुआव खुंजानाय हादोरनि गाहाय मन्थ्रि नरेन्द्र मदिनि मन की बात हाबाफारियाव BKWCनि गाहाय मावफुं सोद्रोमा मिहिनेश्वर बसुमतारी बिथाङा बाहागो लादोंमोन। बे हाबाफारियावनो जनाय ITDP बर्डनि मासिगिरि फैलाव मोसाहारि, धेमाजिनि खौसेथि बर' सुबुं आफादनि आफादगिरि रातिराम बसुमतारी, दुलाराय आइजो अनसाय आफादनि लेङाइ नेहाथारि सुबारानि बसुमतारी बिथांमोना जयै बाहागो लानायखौ नुनो मोननाय जादों। फैगौ 4 आगस्टआव आसामाव गोख्रों सोमावसारनो थियारि जादों रायजल दलनि आफादगिरि आरो शिबसागरनि MLA अखिल गगैया। अखिल गगैया सोरखारनि हेंथायै 20,000नि बांसिन मुसलमानफोरखौ लोगोआव लाफानानै राजा लामायाव ओंखारबोनानै गोख्रों सोमावसारगोन। मुसलमान सुबुंफोरखौ रैखाथि होग्रा जानानै लामायाव सोमावसारगोन अखिल गगैया। बावैसो सान सिगाङाव रायजो सोरखारा इभिक्सन खालामनानै होखार हरजानाय मुसलमान सुबुंफोरनो थानो थाखाय हा आरो गसंथानाय होनांगौनि दाबिजों अखिल गगैया 4 आगस्टआव सोमावसारनानै राजा लामायाव ओंखारनो थियारि जादों। आमेरिकानि गंसे एयारलाइन बिरखंआ गिख्रंथाव जाब्रबथायजों मोगा-मोगि जानानै खुनुरोखोम रैखाथियै बिरखंआव थानाय दावबायारिफोरखौ ओंखारबोफिननो हादों। जाथायनि सोमोन्दै मिथिनो हानाय बादिब्ला लेन्डिंनि समाव बिरखंनि इन्जिन फेलें जानायनि जाहोनाव बिरखंआव अर नांदों। मिथिनो मोननाय बादिब्ला बे बिरखंआव गासै सा 153 दावबायारिफोरजों लोगोसे सा 6 क्रू मेम्बारफोरबो दङमोन। बिरखंआव अर नांनाय लोगो लोगो गासैबो दावबायारिफोरखौ गोख्रैयै बिरखंनिफ्राय रैखाथियै ओंखारहोफिनो। डेनभर गेजेर हायुंआरि बिरखं गाथोनाव बिरखंआ लेन्डिं गियारनि जेंनानि जाहोनाव गावनि टेक अफखौ केन्सेल खालामनांदों होननानै सुलुंनिफ्राय मिथिनो मोननाय जादों। कक्राझार जिल्ला एबसुनि बानजायनायाव काजिगाव दख'रा एबसुनि सिङाव आन्डार-13 जोलुर बादायलायनाय खुंफुंनो थाखाय साखाफारा जादों। कक्राझार जिल्ला एबसुनि बानजायनायाव बड'फा गोजोरथियारि सोलायनाय मावथांखिजों लोब्बा लाखिनानै खुंगा 5-13 बोसोर बैसोनि सिंनि जोलुर बादायलायनाय हाबाफारिखौ काजिगाव दख'रा एबसुनि सिङाव 3 आगस्तनिफ्राय जागायनानै 17 आगस्तसिम खुंफुंनो थि खालामनाय हाबाफारियाव साफ्रोमबो रायजो राजाफोरखौ लैहोर लैहोर फैनानै बाहागो लाफैनो थाखाय खावलायहरदों कक्राझार जिल्ला एबसुनि आफादगिरि कृपेश दैमारिया।
बक'आ मोब्लिबजों बोगथाबजानानै सासे सुबुंनि जिउ खहा जानाय सुबुंखौ अपूर्व दास होननानै सिनायथिनो हादों। जाथायनि सोमोन्दै मिथिनो हानाय बादिब्ला अपूर्व दास आरो गुबुन सासे लोगोजों जयै रूपम दास मुंनि सासे सुबुंनि नखराव सिलिंनि खामानि मावबाय थानाय समावनो हरखाब कारेन्ट शट जानानै जायगायावनो गोग्लैनानै जिउ गोमायो अपूर्व दासआ आरो गुबुन सासे लोगो दिगन्त दासआबो गोब्राबैनो जोखोम जायो। बे जाथायखौ खौरां मोननाय लोगो लोगोनो बक' पुलिसआ गोथैखौ बोखांनानै नायबिजिरनो थाखाय लानानै थाङो। बक'नि रायपारा मुंनि जायगायाव जादों बे दुखुनांथाव जाथाया। गसाइगावआव फिन आरोबाव गिख्रं लामा जाब्रबथाय जादों। गसाइगावनि गुरुफेलायाव सिमेन्ट रोगाग्रा गंसे ट्राक गारियाव भुटाननि बासआ गोबारै सौग्रावफैनायनि जाहोनाव बे गिख्रंथाव जाब्रबथाया जायो। मिथिनो हानाय बादिब्ला बङाइगावनिफ्राय गसाइगाव फारसे थांगासिनो दंमोन गंनैबो जाब्रबथाय जानाय गारिया। बे जाब्रबथायाव गासै 10 दावबायारिफोरा जोखोम जायो। दासिमनि खौराङा एसेनोसै। नोंथांमोना खौरांखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लानो हागोन। गोजोन्थों।